खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों सोंथि खालामदों मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बुद्धिराम बसुमतारीनि सायाव गोख्रों सोंथि खालामदों चिरां जिल्ला एबसुआ गोख्रों सोंथि खालामदों जे बे समाव बुद्धिराम बसुमतारीया सोर बिथाङा सोर जे एबसुखौ बोसोन होदों बिथाङा सोर होननानै गोख्रों सोंथि खालामदों चिरां जिल्ला एबसुनि बुंथिगिरि बिथां अबिनाश ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे एबसुआ सोरबा सासेल' दैदेनगिरिनि एडभाइसजों बा बोसोनजों सोलिग्रा मोनसे आफाद नङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां अबिनाश ब्रह्म बिथाङा बुंबावदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावनो संबिजित दंखायो आरो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम सौफैबाय थामहिनबा 57 बोसोराव आगान होनोसै आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बे संबिजित बायदिनो बे समाव थांगोन आरो बेवहाय सोरबा सासे दैदेनगिरिया बे दैदेनगिरिनि एडभाइसजों बोसोनजों सोलिया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां चिरां जिल्ला एबसुनि बुंथिगिरि अबिनाश ब्रह्म बिथाङा आरो बेनि अनगायैबो अबिनाश ब्रह्म बिथाङा गोख्रों सोंथि खालामदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सायाव बुद्धिराम बसुमतारीया बुंनो बिथाङा सोर ना बिथाङा बिटिआर सुक्ति खालामग्रा ना साधारन सुबुं बिथाङा सोर होननानै गोख्रों सोंथि खालामदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव बिथाङा बुंनो सोर होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां अबिनाश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथां बुद्धिराम बसुमतारीया नुनानैबो बिथाङा खाना जानानै दं बिथाङा मानोना बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव गोजोन फैबाय हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैबाय बे समाव गोजोना जाबाय आरो बे गोजोनखौ बिथां बुद्धिराम बसुमतारीया नुनो मोनाखै बिथांनि मेगना खाना जाना दं जायनि थाखायनो बिथाङा नुनो मोनाखै होननानै गोख्रों सोंथि खालामदों चिरां जिल्ला एबसुनि बुंथिगिरि बिथां अबिनाश ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे बुद्धेश्वर बसुमतारी बे बसुमतारीया गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ बिथाङा खैसार खालामदों बिथांमोनखौ खैसार खालामनानै आलादा खालामनो थाखाय बिथाङा सोलो खालामबाय दं होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थानो थाखाय खावलायदों अबिनाश ब्रह्म बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथां अबिनाश ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों जे बुद्धिराम बसुमतारीया मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एरख'जानाय सासे दैदेनगिरिसो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोसोन होनो एडभाइस होनो बिथाङा सोर होननानै बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि थामहिनबा चिरां जिल्ला एबसुनि बुंथिगिरि बिथां अबिनाश ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि नै मैयासो बर'नि गोथार मोनसे फोरबोजों लोब्बा लाखिनानै सोनाब गहपुर आन्सलिकआ मोनसे फोरबो खुंनायजों लोब्बा लाखिनानै बे फोरबो खुंनायाव सिगांनि सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो दैदेनगिरि जालांनाय जुदिअबो बिथाङा दैदेनगिरि जादोंमोन बेवहाय गाज्रि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गाज्रि हाबा मावनायनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जादोंमोन जायखौ जोङो मोनथिगौ बुद्धिराम बसुमतारी बे बुद्धिराम बसुमतारीया नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ जोङो आं रायखांदों सोनाब गहपुर आन्सलिक बे गहपुर आन्सलिकखौ मोनसे मिसलिड खालामनायनि मोनसे साजेसन बा एडभाइस बेखौ होनायखौ जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा सोंखारिदों दायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोदान मोनसे जेनेरेसन फैजानाय बिथाङा लुबैदों आरो बेवहाय जोङो बुंनो लुबैदों बिथांखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ साजेसन होग्रा बिथाङा सोर जोङो बिथांखौ जों सोंथि सोंनो लुबैदों जोङो मानोना जों थांनाय गोलाव समावहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57 बोसोर बावहाय आगान सुरबोबाय
दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासेनि एडभाइसजों बे एडभाइसजों दुलाराय बर' फरायसा आफाद दैदेनजाया। बावहाय जोंहा संबिजित दंखायो। संबिजितनि आधारावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव लामा हान्थिलांगोन आरो जोंनि रायजो राजा गासैखौबो जोङो रायजो राजानि मोजांनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दैदेनबोबाय थादों आरो इयुनावबो दैदेनलांगोन। आरो बेवहाय जोङो बुंनो लुबैबावदों बिथांनि जिनिखि साजेसन बा एडभाइस जों बेखौ मालाबाबो मानिनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ पलिटिकेल हान्जानिफ्राय बा पलिटिकेल हान्जायाव बा पलिटिकेलाव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव थानो बिथाङा एडभाइस खालामदों। बेवहाय आं बुंनो लुबैदों एसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि हिसाबै जोंहा संबिजितआवनो दंखायो जेब्ला जाथियाव हारियाव अलखद फैगोन अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै पलिटिकेल माबायाव जोङो बाहागो लागोन बेबायदि मोनसे मोजाङैनो स्पष्ट भाबै लिरनाय दंखायो। आरो बिथाङा मोनथिया नामा एसे एबसुआव वार्कार हिसाबै मावबोनाय हिसाबै बिथाङाबो मोनथिनांगौमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बायदि समाव बा जे गोनांथि समाव बाहागो लागोन बे बिथाङाबो मोनथिनो गोनां दङमोन होननानै आङो सानदों। आरो बिथांखौ सोंखारिनो आङो लुबैदों जे नोंथाङा जे बिटिआर सुक्ति जाबोबाय बे बिटिआर सुक्ति जानायाव माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा सोंखारिदों। दा बेखायनो आङो बुंनो लुबैदों बिथाङा सोर बिटिआर सुक्ति खालामग्रा ना सासे साधारन बेक्ति आं बेखौ बिथांनाव सोंनो लुबैदों। दिनै बिथाङा नुदों नुनानैबो माने खाना बायदि बिथांखौ जोङो साननानै लानो हायो। मानोना जों बिटिआर सुक्तिनि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनानै दिनै मोनसे बर' समाजाव मोनसे जौगाखांनाय बर' समाजाव मोनसे गोजोन मोनसे थांलाय फैलाय खालामनो हानाय बे मोनसे परिबेस सिगांनि थासारिनिफ्राय दिनै नैबे समाव मोजां मोनसे थासारिखौ जों मोननो हादों। अब्लाबो बिथाङा दानि बिथाङा नैबे गहपुरनि जि मोनसे आन्सलिक बे आन्सलिकनि दैदेनगिरिफोरखौ बे आन्सलिकनि माखासे जोंनि एबसुनि वार्कार्सफोरखौ मिसगाइड खालामनो थाखाय बिथाङा माने कौसल खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोङो खावलायगोन बिथाङा नैबेबायदि मोनसे पलिसि खालामनाय बेबायदि मोनसे मिसगाइड खालामनो नाजानाय बिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बिथांखौ गोख्रोङैनो खावलायहरबाय।